sini je samongna hamdanai rokno ang belai kheno ini nai salo nagarsano baksa girja thanai tongnai ro borok phai slapai malia tamni bagai hingga tini o samne ni sal belai kheno ang kaiton thani nagarsano ini hai salo o program tongna tongmaya te taisang saklai namo songo sini tirprani tiprasani bubagara Prodot Kishor Maniko de Borma Bo ano ringoi wani waitam kok salaimoni bising tise nini pandawa ang thanai nung panda kaisa khlaidi hunoi saman ya golose o panda no khlaina ne bagai sung date fix khlaimani o date puilani date hingkai 13 tarik tongmani 13 tarik o sung Bosau 13 tarik kaya ni kisah Zora Malia neng dead selai sirin show 17 tarik ko kelai dini bo ano samane hai pano o 17 tarik ko hungkai no o Hyderabad Ahmedabad Gujarat to kaisa plane crash sengkha abuni tinai seng panda kai kenai thoyak nai o pandano jeng tesa action keke belitam hin ne ano sungka gang saka kokrei time no defat khainin to kono problem krei nang soi khainin dead no kaisa sadi ne ang saka samane ya gulo botaisa ro sapika 26 27 ni sapikwa nka ang saka 27 dekhlai nai 26 dekhlai nai nka boafro saka 27 no khlai di Henai buana sakata, engkai jotono siwo law and order sisi sono seng receive maklayo mama niwo sini khoi nini plus proseson teke sengno sahorka je rod jatra ngi thangka 27 tariko abo kisa problem tongo security nini manage khaine ne beparo sini okra ro kisa request khaine dehni nai sini thana Baijalbari thana ni Borobabu Jugal Tirpura Boano kok sahur kata sahur maya garo hongke do apino jodi sisi sonung do hongke do bono selaifan kok kerei hongke o 29 tarik tini ne hai salo tini o salo Baijalbari playground no norong nukhana sajok jak field boundary bo motamoti clean khaijak Obani tam bagi klai mani hingga thangnai 1997 ni salo 10 tarik August ni salo o amsai nino sini Anita Kokokra Nirmal Kanti de Borma Bini Football Memorial tongmani ini ni salo siangna ni tongmani hingga obo bahaino staff di problem to mo nai coordination committee trop theke borano request khaika tini 29 tarik seng khai seman sogulia ni sai nai hingga 29 tarik 13 tarik 17 tarik 27 tarik jeng date no change khaika 29 tarik no bahai ke khai sinai last dike jungno je hamza khatung khajang tanai ro borok no jeng tamo sasinai nei jeng tesa emergency committee phone by phone na kok salaika sini pallok bai Salaimani ya gulo tetam khaisinai masang thongpang ning thong hajarang thong 5000 thong sengo sanden salo khlailai sinai hanai seng khlailai katineo salno hingga ajagawo obono non thani koimu tini jara haksal sampani phainai joto dakok tai buko tai okra sakra rongna paiple hambai maya faru norok tini ani kokno khana ne phaimania norok tini kaisa tin prasa thansani yapri ni pandao zo phai hunai norok tini siwi nong bukhawa chongi ma thanai sung sini sumai tangmani o bukhawa muito tongkho kabu phano tamni bagi hingga sung soba khlaimani soba khlain thangmani saisung byaktigata ni bagai
साइसिंआव बुंनायनि बागै आं साइसिं दालान बागैयाव दंनायनि बागै अचमाना आं खायनो थांया नरक जतनो सिना दुरुक दुरुक तेबो सिनाय सिनि वानसुक मानि दामो केबरो सिनो लिडार टंकाय बरो बसिनाय आईपीएफटी पार्टी संसालायफोराव आंनि जे सयं दङ कियाबा ও आईपीएफटी पार्टी 2000 যখন সরকার গঠন হংখা আফ্রবা আং দङ তমানি ইয়াগুলো তামুংখা সিনি টিপ্রা সেনেটার গামিওয়াম जायाव थाङै इलेक्शन गानाव सिमिसो थाङै कक गते गते सालायबा बेरायलायबा निनि इलेक्शन लाई पैखा भोटो जिदियो पैखा नेता ngै पैखा एमडीसी ईएम सीएम ngै पैखा आफ्रो निनि गाना बरक खायलिया नों बं नों थानि थारि मा थांगा राजदिके तामुंखा पाब्लिक थेके स्लाइमुं बरक मानखा ओ आईपीएफटी दुइ टुकरा ngै थांगा ताबोखा दुइ टुकराया गोबां मा टुकरा नुकजाखा जों थाइमानि यागल आइजे पाब्लिक नो टिप्रासा नेतारो खायखै जङै दङ जे सावाबो न बरक मानिनाय बरक बो लुकरक दिसे नों दिनै एमडीसी ईएम एमएलए ngै थाङो आं बरं बिद्दो साना नामैया जों वानसनो नांनाय सिनि मेन उद्देश्य तामो सिन नाहारमुं तामो सिनि नाहारमुं टिप्रासा थानसा मांनाय हंकासे त्रिपुरा राज्यआव निनि सिनि मेन उद्देश्य तामो सिन नाहारमुं तामो सिनि नाहारमुं टिप्रासा थानसा मांनाय हंकासे त्रिपुरा राज्यआव निनि मानथाय नों माननाय नों साइसे निनि पारफरमेन्स बागैनाय सिनि खगै नगाय वें खाङै दङै निनि टिप्रासानि मानथाय मानिया फायदे दिनैनि सिमि जों समायदाङै थांदे जों बाहायखाय सिनि टिप्रासा दाफानो जों बसखाङो नायथाखै क्लाङै थांमानाय जोंहाबो जों समाय मातांनाय जों आंकिसा ब्रिफिं दिनानायाव दिनै तामबागे इंकाय मिया हरो हठात करे एकटा कायसा बोखाव फायका अ बोखानि कोनो दिनै साइ थानाय दिनै अ मन्चआव फायसक फायका सिनि बरन गोनां बलराम देव बर्मा बाबा आगिनि सिमिनो लेमप्राजाक हिमजाक नाबो एमडीसीआव थांनानै बागै काफ्रुमका नायेम नन बागै काफ्रुमका बाबा कायसा आईपीएफटी नै तामथा खाजाक उसकाङाव फायै कक सालायमानि बिसिंतिनाय नरक जुदि थिक दङ नों नाहारमुं जुदि थिक दङ हंखाय जों नरक बायनो दंनाय हनै बसाखा सिनि ताखौ बलराम देव बर्मा बहानि सेरायावफ्रा बरक बायबो हिमगोना बरक हामखानि सिनि लायो आईपीएफटी युथ ख्लायजाक बरकबा हंखा फायदे जों नांमानि तामो अ नांमानोसे जों मावान सुगलायनाय दिनैनि सिमि गामियान जायाव थाङैनो रगाबोनो मा सानाय जों हायखै थानसानि लामा थानसानि याफ्रि थानसानि हामारि तुमनानि बागैनाय जे टिप्रासानि बागै कक सानाय बिनि लगे जों हिमनाय हिनै नरक जत थानसा कक बाक्सा मांनाय अबसन दं थेने आं दिनै गावबागाव फायदि वान बाय वान जों साइ थानाय सिनि नांमानि ताबो हङै दं जों नेतारक पार्टीनि लिडारक रिङै जों थांनाय जाव फायदि हिनिनाय कियाबा जों लास्टआव तामों नेतारकनि सोलायमुं नेतारक हामजागलायमानि वालायलायमानि बसखाङो नुगौ अ बायजों बेरे आम जायो न जुट खायनाय साजालाय कायसाबे कायसानो नासलायमानि कक सालायमानि जों नुखा फायदि दा साजालायदि दा नासलायलायदि थानसाखायसो जाफ्रिसेदि ओंखायसो सिनि दफानि हामारि मोननाय अब जत सिनि दाखौ टिप्रासा लिडार होननानै अबनो कबुंनाय नेक्स्ट टाइमाव जाहाथे जों थानसा मन्जआव फायनाय थानसानि जाफ्रिसेनाय सिनि मानथाय रुना जाहाथे जों दुइ मानो दिनाय फायदि जों बसखाङाव दा बाहायखाय
o pandano tebo phologi thangman o pandano or organization no o nahar mungno bahai ke jeng boskang thangaiman jeng jotono tiar ma tongnai ta seledi ta rasidi যেখানে থানানি নাঙ্গো তিয়ার মা তংনাই জং 2024 4 তারিখ সেপ্টেম্বর দিল্লিও চারটা বদল নি जों পিস একর্ডা সাইন খাलायगा जों o সাইन खालायनायनि सिगां बेलायखेनो निनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय बंनि एजेन्सि बाय तकर मारे लायगा तामनि बागै हिंगांके जों साइजों सा कायसानि बागै o दाबि रंनो जों सानिया सिनि दिप्रासा हामफ्रायनि बागै सो सानो दिप्रासानि मानथायसो सानो नरक साइमान ना केवल सिनियर लिडार जुनियर लिडार फांगै दंखा गामि आमचायो शिक्षित समाजनि बरक नरान सिलायफोर तेबो साइमानो थांनाय o तारिख आं मैतुकरिखा सिनि त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन TSF बरक लामा कासुलायखा तामनि बागै कासु मानि कक न सानानि बागै नाय थाङै नायदि जों हाकवार मा सिनि कायसा सिनि मुं जों माननानै मोसौखौ थियाबा नागालेण्ड मिजोराम मेघालय आसाम थाङै नायदि जों तामनो ताम कक बायसा मानि कक बाय कक साव जों सिनि हावो आसाय फेंबो साङै दङैसे जों सिनि कक बाय कक साइमानिया परिमानिया ओङै दङ हायनि बागैनो त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन बरक साक्तारमानि बागै तारमात्रिनाय अदिना बरक रोड ब्लक लायका अ रोड ब्लक सिनि NLFT उरि नङैनाय जों समर्थन खायगा ताई NLFT PD ग्रुप नङैबो समर्थन खायगा नरक हयतो WhatsApp YouTube रगन खना जों गाहाम न सिनि दिप्रासानि बागै जे सामुं थां दंमानो जों बनो सापर्ट माख्लायनाय गोबां बाराय जायाखैनाय बनो बाहायगाय अ चिनि हानि न नखरि रहरि मान गिफिलनि मान होनाय आंनि जे सयं सिनि जेनेरेल सेक्रेटारि बिद्याधर त्रिपुरा बाय थाङै त्रिपुरानि DGP नायमथांनि जतनस्ला अक्रा बिनि थानि जों कायसा मेमोरेन्डाम याफारका जों आंनि व्यक्तिगतनि बागै आं याफारिया आंनि न'खरनि बागै आं याफारिया सदस्यनि NLFT उरिनि बागै सिनि याफारिया सिनि दिप्रासा दफानि हामफ्रायनि बागैसो जों अ मेमोरेन्डाम याफारो बदिनो साका सिनि एकर्डिटिबो कक साका दिरेक्टर होंनाय खाता बायदि ओंनाय ननियाबोथ' आगिव जाना फायनाय र बर 150 लाइकेव फायाखौ हायनि बागै नरक ताक दलब्रै फायमानि सिनि स्क्रिनिं बाहायके बसखाङो तलाङै थानाय नंनि स्क्रिनिं बाहायके तलाङै थानाय ओ स्क्रिनिं प्रसेस न बर दायदि न दरिनाय बागै बर वानसुगै दङ इंगे फायदि बिनि चिन्ति भाषा फानसानि याफ्रिनो ओ पान्दाव फायनायरुना बेले बेलेखौनो पाइफ्ले हामबाय ताई बसखांनि चिनि पान्दारगो जाहाथे तेबो गोबांके फायनाय जों लोगोथुम नायथके फनुक मानन दिनाय जों अबला नंथानि कबकमो फायनाय एडिसि इलेक्शन साबाय दङ नंनि बसखांगो गोबां कक लिडार बसखांगो फायनाय नरक वानसुकि नंनि बुट बुसुक मूल्यबान ओ इलेक्शन बुसुक मूल्यबान ओ इलेक्शन बुसुक नांगौक मान इलेक्शन होनाय जों रांकिसे मिसाबाय थकि जागो कक बाय थकि जागो जों दिनैनि सिमिति थकि जागलिया दिनाय खाबाय खबाय खायनाय सिनि बखावा जों जमनानै नांनाय अबनो नंथानियानि दिनै साख्लायमो ताय केबनि बिरुद्ध सानानै थांगिया खियाबा बसखां जे तंमानि जों सालायजा थाङो मा सानाय ताङै मा सायांनाय चिनि दिप्रासा एडिसि आमजाय एडिसि गभर्नमेन्ट नि तंमानि जागाव बसखाङो जों YouTube नि बिसिंनि नखा जारा
एमप्लय रक रिटायरमेंट थांजाक रक बरक पेंशन माया हनैनाय 3 मास 4 मास हनै दंखा ओ पेंशन माया हनै दङ आबो एडिसि प्रशासन दायते न बंनि ओ जे मान थाइनो जाहाथे रिना नेंथं जाहाथे जों जालो खालायातै अबनो आनि सिनियर अर्गानाइजेशन থেকে जों कायसा बार्ता दै कबबं याफारो बबाग्रानाबो अबो वाइसे अबाय नि अबाय मैथम दुखा बंनि पेंशन बातारक मानजेखौ हनैनाय लास्ट दिगे के बरक बिटिसाय थिनानि फनो रां रिसिदि जुमना हनैनाय बरक मासानका नोंआ एडिसि आमसायो असक तंनाय रक नरक किति प्रसाय दे बंनि मायक खैबातिनो नंनिबो मायक खैयो जों मावान संनाय अबनो नरक न कुलो नर न हुलो हनै तंखांके अब बेलायखेनो साया हनै आं सबो फायदि जों थानसा मांनाय थानसानिया प्रेमा सेनाय बसखाङो बाहायखाय जों जिनि हामग्रायना जों तुबै माननाय tok tatal sawoy election jidiwoy nung tong hotokai tongnani bagai simia kami am chani lokorono nung tong hotokai tongnani bagai nung semai matangnai obosani kobumung obosicini kobumung obosicin naharmung tai faidi जों दिनै बेलेखेनो खाथुम खाजा जारा फायनाय रंनो नरक जाहाथे गाहाम खोरोंखाय दैसानो किफिल थांमानो दिनाय कोनो प्रब्लेम गैया दिनाय जों गोबांखौ जों सरकारिया जों करकसा दफानि सेंक्रा ओ दफानि सेंक्रा र किसा किसा तुइ फेमिलि दिनै हाय दिनै जे फायनाय रंनो बा जोंनो सापर्ट फायनाय रंनो जों जतनो लिस्ट नारागौ ओ लिस्ट जों आबो खुलुगै नायनाय जेफ्रो चिनि स्किप फायो लगे लगे नरना जों बागजागनाय तामो तामो नर माननानै उपयुक्त दं ओ माननानै उपयुक्त नर माननाय आबो नंनि अधिकार आबो चिनि सागबाय थंनि चानानि बागैया नरनि बारो मानथाय दङ होनै आं दिनैनि सालो निरंथायनि आं साख्लायमुं ताय फायदि जरानो बिसि दिग्रिग्लिया तामनि बागै हिंगाय जारा हाकसालनि फायनाय बरबतेसे किफिलना नांनायबा ताई सिनी केदार सिन नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा